लोगो हमनो हांनो ओंखारदों नै बिथांनि खामानि आया मेगनखौलाय एसे गिदिर खिथिगोनलाय नै बुङो खारजोबो हाबो गैया इसोरो आया गरम नलबारि टाउन नै नायलांदो देखा फन हरबाय जुलिहाय होनदो थांगोन नायो हा जुलिहाय होनदो मास्क लानो होसिनलै आंखो खुलिना दोन पुलिसा हमो मास्क लायाबा गाव नलबारि टाउन नायलांदो नोंसोरो नै बेसेबां लायो लागै बेसेबां लायोथाय फैलायगोन ने फेन लायनोसै आंहा आरो आयनाबो गैया आयना दाखालि उइदाउट आयना क्रिम लानाया आंनिया गोलोमसोदोलै नै मासे हरलालै रेखाखौ लोगो मोनहैबा खालामगोन भिडिअखौ ना बुङो मोनहै नै ओंखारबाय गारिनिफ्राय नै इउनाइटेड हस्पिटाल नाय नलबारि इउनाइटेड हस्पिटाल फन हरबाय रेखाखौ मासे सान्दुं गोसालै सादाखौ फोरालाय आङो आखाइयाव फारसे जाबाय नै मबाइल हमनाया थेंक इउ दे नै बियो बायदां नै बिथिं थांदों नै नुहुरासै बेखिनोथ' नलबारि इउनाइटेड हस्पिटाल गैला बिथिं थाङो रेखा मोननिया गाहैलायदों आङो फन खालामो ओंखारगोन बिमा मोननियाबो बिथिंनो ओंखारनो होला बेयाव मोनफैबाय माबायाव लामा लामा थांदों इउनाइटेड हस्पिटाल लामा टार्निंआव मोनबाय जल्दी हाय जल्दी जल्दी ओंखार लामायाव टाइम गैया जोंहा ओमफ्राय आंहा मा होनगोन बेखौ माबाया आंहा माने भिडिअआ सिम्पोल जायोलै इडिटबो खालामा नालाय सिम्पोलखौनो हरनोसै ना मा बुङो सिम्पोलासो मोजांलै ना मा बुङो ने ओइलाय बेनो हस्पिटाल मालाय बिसोरनिया खाथि जोंनियासो माय गोजान जाबावो अबसे जोंनियाबो खाथियानो नङा बुंबाय थानायाव इउनाइटेडआ हाजो खाथिखौ बुंनो नागिरदों है ओइ नायलाय मा हाजो खाथि होनखोलै नोङो सिदा थांबाय थानांगोन Mas Honjita le, oi dasar namkon neng lana neng lah. Tahu dah bidi belah, reka muni rumah. Oh, ni nahor. Nurun nurah. Oh, tu beli rumah lu kemana kan? Oh, mun hai bay, reka ni room.
Ayo. Ini kan yang kami hostai na tahu hostai ya. Ayang sada ke sudah. Ayo ni lah. Lana hai belangnya. Apa gitu lah. Kurang sendal kalau ini rumah. Penau. Dosa. Orang ikan di rumah ni. Hai. Hai lah, ni cik kuncen. Sunai dah kendekin tu. Kenapa lah ni? Orang lain kan orang tu sahaja nak. Halah kami halal nengar roh. Itu ni melan lero. Macam loh ni ah. Dah hingga sekolah pergi jauh mau pergi halal saya naik. Dayo di kau gas lu dulu nama. Alah sejak so. Oi tasar le. Wah mun pemai. Produk season se. Demba legum bogan. Giding masih tu kau nak habis dah. Sini dukan ada. Amfray mama lah itu bisra. Hane begi kebrak lawan ni. Kira hozak dah jadi gisip zagan. Nusra malah ada kicir ni. Lera hai buli ko. Hai. Oh. So hinjau pernah mama lah sedentai. Mense berat sikun ini, sekin ini. Berat saling lah ya. Asli pernah degu lagi muda saya lengde. Amfray mense yang berat bukan mail ni. Lockdown quarantine tanangku ba 14 days los tanang has 2 दिन los home quarantine खालामो ओमफ्राय जोंनिया हस्पिटाला मा खालामदों जोंफोरखौ प्रेक्टिकलाव हांदोंमोन मा मोनानो मास मोनसे बा बिराद गिदिर कर'ना लाना हायदों नामा जोंलाय मास मोनसे जोंनिया आसरि जायै जेसां फैसा दोङो बियो माने मास मोनसेयाव जोबजोबबाय ओमफ्राय डिउटि खालामनांगौ टाइमाव फैसायानो गैलानो दुखु मोनसोबाय आं बेखौ हले आरो उन्दुबावदो आरो लोदो जाबावसिगोन आंगोनाय ओरैनोबा बिराद लोदोदोखा दुखु मोनसोदोलां मानो बिदि जाखो आयु दसे जनसै थु ओमफ्राय आरो फेनबो बायबावनांगौ फेन बायनायाव लोगो हमगोन ना मा बुङो खिथिलांबाय थागोन आं मा बायनो र' ओमफ्राय आंखौ लोगोफ्रा बुंहरदो आरो दख'ना गानना भिडिअ बनाय ओमफ्राय मोजां भिडिअ होनानै आरो ओमफ्राय आंहा चेनेला गोदानसो ओमफ्राय गोदानबा मा बुङो होगोन नङाना टेनसन दा खालाम ओमफ्राय आरो दख'नाखौ गाननो आं मोजां मोनखायो ओमफ्राय गरमाव हाया मोनोलै बेखायनो र' टाइमाव गासिखौबो होलांगोन होनना बुङो दख'नाबो गानगोन मोसागोनबो ओमफ्राय थाबायहैनायखौबो होगोन आङो बिराद थाबायखायो जोंफोरो थौदा बिदिब्ला फेन बायनायाव लोगो मोनहैसिगोन ना मा बुङो रुमाव मोनफैबाय नै बिराद गरम मोनबाय ओमफ्राय रुमाव मोनफैबायबा जों दिनै मा बाजार खालामखो नोंसोरनो खिथिनो आं र' बारा एसां दामि नङा माखौ खिथिगोन आं फार्स्टआवनो नै साहा सदग्रा साहा लोंबाय थानोसै मास मोनसे रायलाय उन्दु जानांगौ ओमफ्राय मा लाना हायखो सोर मोजां मोनो बे बिस्कुटखौ जोंफोरो बाजै लाहानाव माने बरमायाव बिराद गोथाव मोननाय एखे दिनै नुबाय लाना हायबाय आं बाजैखौ गोसोखांलायनाय आङो ओमफ्राय नैबेखौ माबा बिदिनो लाना हायदों आङो बारा दाम नङा 10 थाखाल'सो सिनाखि दुकानाव लानो नायलाय दावाइ रेडि नांगौ बे जाबाय आंनि थाखनानि आंनि मोखां सेबां ओमफ्राय जग मा लाना हायदों नै बे दालिया सोमनानै कुकाराव बयल खालामनांगौ बिराद गोथाव जायो ओमफ्राय पापर ओमफ्राय सेनि आंहा माने बिराद प्रब्लेम जादोंलै सेनखौ बायनो हायाखैना आङो ओमफ्राय बुट ओमफ्राय नै बियो सोर गोथाव मोनो बेखौ भुजियालै नै भुजिया
बेखौलाय हानि मोनसे खिथिनो आङो ओमफ्राय माबा लानायखौ बाजोब्बाय आंखौ मेंजोब्बाय खिथिगोन आं र' नैबेखौ लाना हायदों नै फिल्टार ओमफ्राय जों माने बारा दामि बुस्थु बायनो हायालै जोंफोरा माने बिनिफ्राय आरो उथायना थांनांगौ बिराद प्रब्लेम जायो न'आव लांनो हाया आरो ओमफ्राय दामि माने बायनो हाखाया दिसन गासैबो माने आंथ' बिसिखि दुखिया न'खरनि फिसाजोलाय रे बेखायनो हाया ओमफ्राय नैबे गिलास फिसा नुनायखाय मोजां नुनायखौ लाना हायदों आङो आं फिसा बुस्थु बिराद मोजां मोनो ओमफ्राय आंहा साखु फिसाबो दंसोयो जिखुनु फिसा बुस्थुखौनो मोजां मोनो आङो ओमफ्राय आंनि आयनाखौ नायनो नोंसोरो दाखालि आं आयना लायालासिनो क्रिम लानांदों माहा दाखालि रायनाय आंहा थैगोनसो नाय ओरैबायदि फिसा आंनि मोखांखौल' नुयो फिसा बुस्थु बिराद मोजां मोनो आङो ओमफ्राय दंबावोलै मैगं लाना हायदों ओमफ्राय नै मैगं लाना हायदों बेफोरनोसै ओमफ्राय दिनैनि भिडिअ एसांनो फोजोबनोसै आङो बिराद मेंबाय माने हाला आङो दसे दुगैनानै दसे उन्दुनोसै आङो ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो ना मा बुङो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन थौदो बाय बाय